again आरो खनसेबाव दिनैहाय हाग्रामा ब्रिजआव थांनि मा मोनजागोनथाय मा जालायखो गारिया मा खंखा हाग्रा गाबलायखो बुलेटनिबो डाबल बुलेट नालाय नङा होमबा वाटारमेलन जायगायाव मा अबस्था जादों नायहैनोसै एसे फिसा भिडिअबो खालामैनो मानसिया मा अबस्था जालाङो बेसिम थांनायाव नङा होमबा नायलांबाय थानो दानोसै चापागुरि ओनसोलाव नै बेफोरबायदि हांमा हटेल दं हांमा हटेलाव मा मा मोनो लांनोसै एसे जाहैनोसै एसे जानायनि हांमा हटेल अयथासार हाद्रि गोजाथार लामाया ओमफ्राय लामा गोदान बानायनाय ना स्टुडिअ थांलायनोसै आंनि जायगायाव बैयावहाय स्टुडिअ दङ नालाय मोनसे मोजां स्टुडिअ माथो बालाबारि उथेदो गिदिंख'नो हायाखै नामा गारिया लावद्रायखाय फिदिंख'नो हायाखै नामा नोंखौ दानो मोखां खोन्थागोन दानो बायदि रोखोम होनलाय बेग लालायो होनलायगोन नामा आंनि स्टुडिअआवलाय मोनफैलायलायबाय नै ओरैबायदि मोजांखा दा माने मोजां माने दा बर्थमान गोरान बोथोर नालाय ओरैबायदि गोरानखा दा बुंसै नै बेजों हाग्रा गोरान रानसावसाव ओमफ्राय बेफोर गासैबो बर' गामि बै बे आरोखि ना बैफोर बर' गामि गोजा ओमफ्राय बै साइडजोंहाय बैयावहाय वाटारमेलन दं बै बालाबारि नुहरदों बावहाय केमेराजोंसो बोरैबा नुहरदों दा वाटारमेलनखौ नोंसोरनो एसे खोन्थाबावलायगोन दे जालांलायनोसैलाय एसे वाटारमेलन दिनै जेरावबो थाङाखै वाटारमेलन होलांसै मावलांनोसै दा अमा वाटारमेलनाखौ जानाया थाइफा गाहाम जालायनोसै दा थेवबो रुंगुल बर' मानाव गेदेर रुंगुल बर'निसो मोननैसो टपिक ओंखारलांगौ र' दा जागोन स्टुडिअआवहाय थ' बिदिब्ला लोगोफोर नङा होमबा गारि सालायलांनोसै बायदा दसेनो सेननि माबाया नैबे बुस्थुआ बायदों एभाइजारनिया नैबावहाय ओंखारखायोमोन ना माबा माबि बे बुस्थुआ बायना होबाय सेनाबो थल'मोन दामोन ओमफ्राय जाय एभाइजार बिगोमा बेखौथ' मोखां खोन्थाथ'ला आङो बे आरोखि जिखियानो जादोंला वाटारमेलन लायनोसै आं नै दाखालि ओइ फैद' दाखालिहाय वाटारमेलन लांदोंमोन नालाय बेसेरा बिसोरनिफ्राय थांखोना माखो बिदि आरोखि नै थांगोन बांगालानो जा जुंगालानो जा वाटारमेलन लांनो फैदों बर'फोरनावथ' बिराद खम मावनोथ' हाखाया दुखु खस्थ' खालामनो हाया मालायखौ बुंनायनि सिगां आं गावखौनो बुंनानै लादों आंनोथ' दुखु खस्थ' लानो हाया आबादनि बारै जेनेबा आबाद मावोब्लाथ' गोबां बुस्थु जायो नालाय वाटारमेलनाथ' नै लुन्द्रुन अन्थाइफोर बायदि थाइदलाबायनानै दं ओमफ्राय नैरैहाय दुलुर जात बेखौ नांला ओरैहाय नैबे बे दुलुर जात आरोखि अन्थाइ बायदि ओमफ्राय बेखौ नांथ'ला ओमफ्राय दा जोंनो नांगौ नै बिथिंजाय जेरैबायदि नैबे दुलुर जात ना नै बेफोरबायदि आरोखि नै बेफोरबायदि दुलुर जात बेफोरो गथा जातसो आरोखि ना बे थाइसेखौ लांखानायलै दिनैहायबा बिनानै आरोखि बिना लांखायोला बै थाइसे अन्थाइ बायदि गेदेरखा बेखौ औ जोंनो दोनदों ओमफ्राय बैजोंहाय गोलाव जात दङ आरोखि ना मा होनना बुङो जोगोनारफोरबायदि गोलाव जात दङ आरोखि बेफोरबायदि बेखौनो एसे लांनो फैदों बयबो इन्जय खालामफै बेरायफै जाफै ओमफ्राय जे लांदोंमोन ना नै बिसोरनिफ्राय जेखौ होनो फैदों आं दाखालि लांदोंमोन जानानै खुसि नांदोंनो इन्जय फुरा ओमफ्राय बर'नि मोनसे दं बै जों बेनाव थांनाय जायाखै बेबा हरगोन ना हरा बर'आबा नै बिसोरबा मालाय लाब जा लस जा थाइसेब्लाबो जाहोहरो बैसोरबा जाहोगोन ना जाहोआ बेखौ मिथिरोंला आङो बेफोरबायदि आरोखि वाटारमेलन बागानावसो दंफैयो आं ओरैबायदि इन्टारेस्टखा ना वाटारमेलन बागान बेफोरबायदि आरोखि नै बैजों नाय वाटारमेलन आरो ओमफ्राय नै बिजोंबो बेसेबा गुवार नै बिगोमाफ्रा नै बिसोर
সেইদিনা এইটো নিয়া গৈছিল দেই শুনছা ডাঙৰীয়া এইটো লৈ গৈছিল মই নেটটো আজি দিবৰ কাৰণে আহিলোঁ এজনটোৰ পৰা ক'ত কল ঘৰত গৈছে আহা নাই কাষ্টমাৰ পাকাই নাই মাছ বোলে ধৰে ই কৈছে এই নেটটো আকৌ আনিবি দেই এই 3-4 দিন মান হৈছে আহা নাই যে আৰু এই লাম্বা জাতটো হৈছে না নাই এখনো ৰং হৈ আছে মাত্ৰ ৰং হৈ আছে হে ভাল কৰি ৰং হোৱা নাই কাই কাই বিক্ৰী কৰিছে এই সাইডত বৰ্তমান এগুলা তো বিক্ৰী আগৰ মাল আছিল এগুলা বিক্ৰী কৰিছে এখন নাই আৰু নতুন আহিছে সব নতুন আহিছে না আৰু এইফালে বড়ৰটো ওইটো নতুন এখন নাই আৰু আগৰটা শেষ এটা নতুন হে দিছে নাকি আৰু এই সাইডত যে দিছিল যে এইবিলাকৰ এগুলো বিক্রি করিলো এখন আগত তো ঠিক আম ঘরে যাই ফোন করা লাইছে এটা তো হয় নাই না ঠিক ঘরে যাই ফোন করা আচ্ছা আচ্ছা এটা কাই এটা কোন জায়গা কোনটা এই গোটা এটা আমার এখানেরই কই বিঘা আছে তার তো ঠিক আছে রাখা তাই হ্যাঁ বিঘা সিস্টেম তো না এটা গারা সিস্টেম না 4000 গারা আছে নাকি আমার ও আচ্ছা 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 4000 ফুলি 4000 ব্রইরজা माने 4000 फुलि दं ओमफ्राय दा बियावनो फैलायबाय दाखालि नैबे बालाबारियाव ना फिसाजोआ ओरैबायदि ओमफ्राय आंनि फिसाजोआ जायनि न'खराव पिजि थायोना बिनि फिसाजों मेहाजों आरो सानिसिया आंनि फिसाजों बिजों बे बालाबारियावनो ओरैबायदि खुसि इन्टारेस्ट बाज्ल' फैदों माने गफ्र'जों खेबनाय जायाखैमोन दे आं दिनै गफ्र'जों सुट लानाय जादों ओमफ्राय वाटारमेलनाथ' दङ गैया नङा ओमफ्राय रायाखै होनना बुंदों जुदि रानायखौ जुदि थाइसे मोनस'नाबा माने ओरैबायदि मोजां जागौमोन थाइसे जुदि गिदिरनो बेसेरा हरो ओमफ्राय बियो हरो दै जायफोर ब्लगार्सफोर आं बेखौ बुंगोन जायफोर ब्लग खालामग्राफोर वाटारमेलनखौ लानानै बा खालामफैयोब्ला बा जोंनि बर'नि गेजेरावथ' वाटारमेलन खालामग्राया बिराद खम बिसोरनिखौ साननो हागौ सोरबाया मेडिसिन इन्जेक्सन थुयो मायो बेफोरबायदि आरोखि आं बिसोरनि न'आवनो चेक खालामजोबदों बिसोर मालाबाबो इन्जेक्सन थुवा बिसोरनाव इउज खालामो माखौ इउरियानो पटासनो माबा माबि ना बेफोरबायदिखौ इउज खालामो आरोखि थ' बिसोरो दिनैहाय अर्गेनिक दिनै हासार ओंखारदों जोंनियावहाय बर'फोरनि गेजेराव हासार ओंखारदों मा होननानै बुङो बर'फोरनि गेजेराव जुदि ओंखारनो अर्गेनिक हासार थ' बिखौ बिसोरो हयथ'बा मोनस'नाखै जाय हासार फानग्राफोर बा माबा खालामग्राफोर बिसोरथ' बर' रावखौथ' बुजिया नालाय ओंखायनो बिसोरनाव फैनानै जुदि एसे होफैयोबा हयथ'बा बिसोरबो लागोनदां आं बेखौ सानदों आरोखि वाटारमेलनाथ' अयथासार गिदिर गिदिर दं ओमफ्राय दासो मा जाहांदों आरोखि रं जादोंना जायाखै आं बेखौ मोनथिरोङा दै जाय हक वाटारमेलन बागानाव हाबदों एसे इन्टारेस्ट नाङो ना गाव मावनो रोङा आंथ' मावनो रोंखाया जेबो रोंखाया खारन जोङो आं बुंखादोंना दाखालिनो आगोलफोर माने जोंफोरो हाग्रायाव थानानै बेफोरबायदि आबाद मावनाय मानाय 98निफ्रायनो नैबे आफाद डिसबेन्ड जाजासिमहालागै आबाद मावनो मोनाखै बा रोङा मोनाखैखौनो होननांगोन मोनखायाखै जोङो आंल' रोङा जोंनि एक्स एन डि बिफ्रा आबाद मावग्रा मोनाखैयाखै ओंखायनो रोङाखै सोलोंनो गोसो नाथाय बैसोरबो जोंखौ लाफानो एसे थान मोनो माबोरै थान मोनोथाय बुजि रोङा बेफोरबायदि आरोखि थ' ओंखायनो आंबो मावनो गोसो बेफोरबायदि आबादखौ खारन आंनि आफाया सानसे समाव आंनि आफाल' नङा जोंनि आफाजों जोंनि आदै मास्टार एक्सपायार जानायजों ओमफ्राय दा थानाय आदै सासे बिथांमोना ओरैबायदि दुखु खस्थ' खालामो बिराद हार्ड लेबार खालामो आरोखि आबाद मावनायनि खेथ्र'बा थ' ओंखायनो आं रोङासै आरोखि आबादखौ आफानि माबाखौ लाखिनो रोङासै मावनो गोसो दाबो आङो इन्टारेस्ट दं आबादावहाय माने आबाद बायदि माने बिराद मोजां आबाद माबाखौ लुबैयो आरोखि जेब्ला कफि थफि गायोमोन ना फुंनि 4टायाव सिखारनानै आङो थेला बोलांनाय बेफोरजों थेला बोलांफानाय बेफोरखौ आं गोसोआव दं आरोखि बै समनि बाथ्रा थ' जाय हक बाथ्रा गोलाव जाबाय
मावनो गोसो दं थ' दिनै बेफोरबायदि जों बर'आनो जा सोरबायानो जा दा हासार गोदान गोदान ओंखारदों अर्गेनिक हासारनो मानो बेफोरबायदियाव जुदि होफैयोब्ला एसेब्लाबो मोजां सेल जागोन जोंनि वाटारमेलन जों बर'नि गेजेराव वाटारमेलन गायग्राफोरा गोबां खम मावग्राफ्रा आरोखि खम आरोखि ओमफ्राय माखासे फाइनान्सियेलि उइक जायोना सासे मुस्लिम मानखौ लिंदोंमोन वाटारमेलन गायनो थाखाय ओमफ्राय दा बावहायबो गायनो हानाय जायाखै आरोखि बा आं फाइनान्सियेलि उइक बेफोरबायदि आरोखि थ' जायखिजाया हाग्रामा ब्रिड्जआव नोंथांमोना बेरायफै बेलासियावहाय ओमफ्राय वाटारमेलना सप्तासेनि उनावहाय मोनबावगोन बायनानै जा बावहाय नांगौ बायदि बायनानै जा आरो फेमिलि फै आं बुंगोन फेमिलि फै वाटारमेलन बायनानै जा बाजारनिखौ बायना जास्लायस्लाय नैबे बागाननिखौ जुदि बायनानै जायोबा एसेब्लाबो मोजां नांगोन ना बेफोरबायदि सोरबाया साननो हागौ भिडिअ लाबोबाय थानायनि खारनाव वाटारमेलन येस नोंथांमोन साननायफोरबायदि आं वाटारमेलन मोनो हरो बेस्राफोर अननानै बेफोरबायदि थ' लोगोफोर आंनि ब्लगखौ बा नैबे वाटारमेलन जायगानिफ्रायनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय